स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स गो थुदो बिदिब्ला बिराद मोजां आरोना सिनारिफोरा बिफां साया बिराद मोजां दङ नायनो जोबोर इन्टारेस्टिं आरो न' स' नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसो दंब्ला नायनो फैनो हागोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओरैबो दं आरोना जायगाफोरा बिराद मोजां आरोना माने बाराबो बिराद मोजां नाङो बारफोरा बिदिनो स' बेरायनो फैनो हागोन नोंसोरबो जुदि नायनोबा राइन' होनना बुङो आरोना राइन' स' बिदिबो नायलांबाय थादो आरोना स' नोंथांमोना कमेन्टआव बोरै मोन्दों खिन्थाहरबानो जाबाय बिराद मोजां आरोना बारफोराबो बिराद मोजां नाङो इन्टारेस्टिं माने जायगाफोरा फंबायमोनाबो दङ ओइ जालायनाय दलं नुदों थाङो नै आंबो दोङो आंबो हेल' गाइस आंनि इउटुब नायगिरि लोगोफोर स' गासैखौबो आङो नैबे आंनि ब्लग भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय स' नोंथांमोना आं एसे आगोलाव आङो जायगाफोरखौ देखायजोब्बाय स' राइन' होननायखौ जायगाखौ आं देखायजोब्बाय गासैखौबो गाइस जों दा थांनो ओंखारबाय स' दा गासैबो सापर्ट खालामदो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामलायदो आरोना स' नै जोंना आंनाबो माने मंगल बर' ब्लग दङ मंगल बर' ब्लगखौ माने थांनानै साबस्क्राइब खालामना जाय जाय खालामाखै आरो शेयार कमेन्ट खालामनोबा कमेन्ट हरनो दाबाव आरोना कमेन्टखौ खालाम होमबाना मोजां मोनो गोसोफ्रा बेखिनिखौनो दे बिदिब्ला स' गाइस बिदिब्ला जों थांसै बाय बाय Lagis luminis lumagon Sidap-sidap jaru gusti Aili-jaili khanay nini